बर'नि गेजेराव फिन गोदान आफाद नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ। जाय आफाद फैदों बेखौनो सापर्ट होबोगासिनो, नाथाय फिथाइखौ बेसेबां थायनाय नुदों नुवाखै रायजो राजायासो बुंनो रोंसिगोन। दा बेनिनो जोंहा गोदान आफाद होननानै खौरां होगासिनो दं। बे जाहैबाय एक्स एन डि एफ बि मामोन दासो नायफिनबाय आं, एक्स एन डि एफ बि वेलफेयार एस'सिएशन मुंनि मोनसे गोदान आफाद दादों। दा दानाय आफादाव गोबां सोद्रोमाफोर दङ, मानगोनां गेदेरमाफोर नुनो मोन्दों। बाव माखासे UPPL हान्जानि सोद्रोमाफोरखौबो गोबाङैनो नुनो मोन्दों। बिथांमोननि मथ'आ मा आरो मा मावलांगोन, जोंहाथ' नुबाय थादोंमोन जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बि जाय दंखायोमोन बा दाबायमोन मोनसे टीम हिसाबै डिआर नाब्ला सारमोनखौ आरो सेन्ट्रेल जेलाव थानाय दाब दाब जेलाव थानायफोरनि थाखाय खामानि मावबाय थानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बि जों नुनो मोन्दों। दा बे थासेयावबो मानो दिनै नैबे एक्स एन डि एफ बि वेलफेयार एस'सिएशना जोनोम जाबावखो बा जानो गोनां जाखो, आरो बेयावहाय माखासे मानसिफोरा जोंनियावबो सोंलु दैखांहरदों जे बाव किसुमान पलिटिकेल लाइननि मानसिफोरबो दङ बा UPPL हान्जानि दङ, खार'ना मा, नोंथांमोना फंबायमोना मा बुंनो सानो बिनि सायाव गोबां बुंहरदों। खारनखौ जों बुंनो हानाय नङा, आफादखौ माबोरै दादों मानो आरो रायजो राजाया बिनि सायाव मा सानो बेखौबो जों बुंनो हानाय नङा, जों खौरांल' दैथायनाय। बेनिनो दानसोरां बिथां गेदेरमाया मा फोरमायथि होदों गावसिनि बे वेलफेयार एस'सिएशन एक्स एन डि एफ बि बेनि सायाव बिबुंथिखौ नायनानै लादो। जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे एक्स एन डि एफ बि वेलफेयार एस'सिएशनखौ जोङो दाबावनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे एक्स एन डि एफ बि वेलफेयार एस'सिएशनखौहाय जोङो बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनै जोंहा एक्स एन डि एफ बि हिसाबै गोबां इसुसफोर दङ, जाय इसुसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै। माखासेया जाबाय, नाथाय माखासेया दंबावो। दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय, बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर, थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै एक्स एन डि एफ बि वेलफेयार एस'सिएशनखौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथि होनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इसुसफोर दङ, दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखायै जों खामानि मावलांगोन। आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय, मानो होननानै बुङोबा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय, आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय। दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र, दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो CM सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय, दिसपुरावहाय। दा बेयावहाय CM सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै, थामहिनबा 302 and 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं। आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो, बेफोर जाहैबाय 678। जोंहा दिनै प्रग्रेसिभ, रन्जन दैमारि, एस आरो डि, दा दिनै मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255, NDB RD हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ। आरो एक्स एन डि एफ बि जोंहा अमिनफोर दङ, बिसोरहा 27। दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो। दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै CM सार बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय, जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै। मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों। दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों। दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै BTR सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो
जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुवेसना जोबोर गाज्रिमोन दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों दा सिटुवेसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया बाट हि इज एन्ड सी इज ए मस्ट सिनियर दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन बिनिखायनो जोङो दिनै मा खालामदों सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहज खालामदों बिनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां दङ जोङो जिरायनानै थानाय नङा जोङो मावलांबाय थागोन बाथ्रायाव दङ नोंगौ दायथ'आ जोबोद गिदिर मुखुद गाननायाव सहस नाथाय बेखौ पालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासिनो दिनै साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन आरो दिनै जों गासिबो जयैनो दङ दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनै नैबे एक्स एनडिएबि वेलफेयार एसोसिएसनखौहाय जोङो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय आरो गासिबनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय आरो फैगौ समाव हाबाफोरखौहाय जोङो मोनफा मोनफायै खामानि मावलांगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों भिडिअआ मैया जोबैखाय दिनै फुङावसो स्टार्ट खालामफिनबाय आं नैबे भिडिअआ कमेन्टखौ आं मैयाबो मोनानि टाइमाव बानायनायावबो होनो होदों मैया मोनायाव एकदमबारे नेटआ प्रब्लेम फुल 5G ओमफ्रायहाय डाउनलडआव ओरैबायदि स्पिड आपल'डआव एथ' खारा मा जादोंमोनथाय दिनै ट्राइ नायनानै नायनोसै नै दिनै माने जोंना आबौनि श्रादु दङ जोंना आबौआ माने गैला बे बुहुमाव ओमफ्राय बिनिनो श्रादु दिनै ओमफ्राय बे श्रादुआवनो जों गासिबो ज' दं आरो दायो ओमफ्राय आं नैबे खौरांखौ गोदान आफादनि खौरांखौ मैयानो होनो नागिरदोंमोन ओमफ्रायहाय होनो नागिरबाबो जायासै नेटनि थाखायनो दिनै नुनानै माबायदि मोनखो होननानै कमेन्ट खालामनो हागोन उदालगुरियाव जों दायो उदालगुरि जों गामिया गबिन्द सारनि एरि आफांजोंनो खिन्थु लामायानो दाबो जायाब्रा जोंना थाब बानायबा मोजां जासिगौमोन मोननै बिबानाव दं सारा MLA आवबो डिपुटि चिफआवबो बबाव दं बिसिनालाय लायनालाय आबौनि श्रादुनि दै लांदों मेचिन अफ खालामनांगौ नैबे सासे आबौनि फंबाय बावबेनाव माथा गरम जासिगोन आं दै नागिरनानै दोनथ'बाय रायजोफोर